그 9개월. 네. 9개월. 내신으로 봐요. 말신요, 말신. 말신래. 말신래. 예, 예, 예. Masih kan nih. Numpang. हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं जोंबो मोजाङैनो दं ओमफ्राय नोंथांमोननि गेजेराव सरप्राइज दिन्थिनो नागिरनाया नै सरप्राइजआ माने जोंना कमप्लिट जाबाय आरो जों सिगांनिफ्रायनो सानबाय दंमोन आफा बोराइ बाथौखौ जोंहा बेफोरबायदि खालामनो होननानै फाइनाली जोंनि साननाया कमप्लिट जाबाय आरो ओमफ्राय ना नोंथांमोना माबोरै नुदों कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय ओमफ्य दिनै मागो दमासिनि सेथि खालार ओमफ्राय बे सेथि खालाराव जोंनिया बाथौ फोरबो जायो जोंनि गामियाव ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों दिन्थिलांगोन ओमफ्राय जोंहा न'आवबो होगोन थेवब्लाबो दा माइनाव बुरखांनाय बेफोरबायदि हाबाफारि दं आरो गोदोनिफ्रायनो मानिबोनाय बेखौनो दा आङो थांनो नागिरदों गामियाव ओमफ्राय ना गासिखौबो रेडि खालामखाजोबना दोनबाय आरो आङो इथिंजाय नालेंखर गय फाथै गासिखौबो रेडि लाखाजोब्बाय जाहाथे आङो बेनिफ्राय माइनाव बुरखांनानै लाबखांनाय लोगो लोगोनो बेखौ न'निखौ जगार पाति लानानै जोंहा बेवहाय गोदानसो नालाय जोंहा सिजौखौ बेनिफ्राय लाबोनानै बेवहाय गायफैनांसिगोन आरो लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौआनो दा दिनै बिदिनो रायसं रुइसं जोंहा माने बेवहाय लाबोसिगोन आरो ओमफ्राय बिराद गोजोनबाय आङो दिनै गांगाथफा लोगोसे दा उनाव दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दोननो माने नै बारबानो मोनो दोनैलायना बारबानो मोनो नैखिजा नै जोंनि फिल्डआवनो जाखायो आरो नैयावनो थांदो ओमफ्राय दाबो रावबो फैथ'खाया आरो दा आङो लाइना जोब्बायसो आं एनाउन्स होनानैसो लिंहरनांसिगोन एलाउन्स होनानै लिंहरो थां नङाबा रावबो फैनाय नङा मानो होनब्ला फैयो माने बयहाबो बिदिनो न'खरसेयाव खासेल'थार गामियानो बेसेबा फिसा नालाय न'निखौसो मावनो ना रायजोनिखौसो मावनो बेफोरबायदि जायो आरो बिनिखायनो बिराद खामानियानो लेट जागासिनो जोंनिया थेवब्लाबो दा सासे सानै बुंलायनायनि गेजेरजोंसो खामानिया साक्सेस जालाङो नालाय आंबो एसे माइगाव होननाय र' माइगाव होननायदो नोङो फरायना माइगाव होननो था होनदो खिन्थु आं मोनसे खामानियाव थांनि मानो होनबाथाय रायजोनि खामानि आं मोनसे थिंख्लि फिसा लायना फैनि नांब्रबो जादों माने सेक्रेटारि प्रेसिडेन्टनि बिबान लादो नालाय उपाय गैया आरो खारथिंबाय थानांगौ जायो ओमफ्राय खिजा बारि बिसिना दोनदो थांबाय थानो हायिनि जोंहानि खाथियावनोखा नालाय दा आङो थांनोसै आरो जोंहाय रेडि जागासिनो दङ नै आफा बोराइ बाथौ जोंहा गोदोनिफ्रायनो फालिबोनाय फुजिबोनाय मैया साजायजोब्बाय आरो ओमफ्राय दायो जागायसिगोन मानसिफोरानो फैथ'वाखै बिदिनो न'खराव सासेल' मानसि नालाय बिदिनो फैस्लाबजोबनो हाया आरो एसे लेट जादों बिदिनो सासे फैलायबासो कमप्लिट जालाङो नालाय नै दौरिया जोंहा आदा होख्लाय दे खनसे दाम नै रेडि खालामबाय दं नै खामानि सोलिगासिनो दिंजाय नालेंखर दानदो ओइनो बेसेबा समायना नुबाय नै आफा बोराइ बाथौखौ नायदो जों गामिनि बेसेबां मायथाइनिफ्राय फालिबोदो इयो ना आंहाथ' बोसोरथामल'सो मोनफैबाय मा सेक्रेटारि लाजिलायसो दुगैयाखैसो नोंलाय दुगैसो होनथारदो मानसिखौनो गुफुर माबा थुथिसो गानना फैनांगो होमबासो मोजां नुगोन ना लेवन लाइन फैफिनबाय लाइना गैयामोन हेसर' होनना र' आङो मासे फैथारा हो मानगोनां अजुरियापारा रायजोनि गासै रायजो राजा नोंथांमोना दासिमबो मानो सौफैयाखै जुदि न'आवनो खामानि मावनानै थाबाय थायोबालाय माब्लाथो जोंनि खामानिया साक्सेस जालांगोन हो बुजिलायनानै गासिबो फैनांगौ नै दौरि नोंथांमोना लाहार फाहार खालामगासिनो
दा बेवहाय रावबो गैया आं खोन्थानि सोर सोर दङ नोंथांमोना मानो बुजिलायनानै दासिमबो फैयाखै खमथार मानसिफोरानो साथाम साब्रैल' जानानै दं आइजोफोराबो साब्रैल' जानानै दं मानो दासिमबो फैयाखै हालमाजिफोरल' दौरिफोरल' जानानै दं गासैबो फैग्रोलायदो बे हाबाफारिखौ मावग्रोनोसै माइनाव बुरखांनाय हाबाफारिखौ मावखाङोबासो नोंथांमोनाबो न'खरनि फुजाखौ होखांनानै बेवहाय फुजा होफैनो हागोन नङाबाथ' बिदिनो समा बारग'लांगोन 12ता बाजिनि सिगां सिगां बे खामानिया मावग्रोनाय जानांगौ बिनिखायनो थाब थाबैनो फैलायदो गुरै खावलायहरनाय थाबाय गासिनिसिमबो आइजो नोंथांमोना गुफुर गुफुर ड्रेस गाननानै थाबैनो बेवहाय नुजाथि फैनांगौ गोजोन्थों नै फेसबुकआव भिडिअ बानायबाय थायो मोसाबाय थायो बयबो माबा सापर्ट खालाम नामा सोमदोन खेरखातारि याना फेसबुक पेजआ नालेंखर दानगासिनो नै एक मावथिथार सिंगेलसो गेदेरफोरसो ओमफ्राय गेदेरफोरखौनो बिराद एदावखायो बिबनां बायदि एदावथार होनलाय दे मावथि दाननानै खिथिब्रा एसे नुथो हेन्डसामथार नुलायदो माबाय बिबार मालाखौ दासो बारनै बिबारा दङ दासो खादो नांबावो नायनो जायो गोजा गुफुर गोमो दाबो फैयाखै मानसिफोरानो माइनाव दिखांनो थाखाय फैनांगौ प्रतिमा सरकातारि आरो लक्ष्मी सरकातारि नोंथांमोना खालामनाय जों दुगैना फैयाखैसोर दुगैयाखैसोर मोजाङै थांनांगौ न'खरखौबो दाखांनो थाखाय खावलायाखै बेखायनो रेडि जाबाय रेडि आबा रेडि जाजोब्बाय नै मानसिफ्रा फैहोलांबाय नै मानसिफ्रा खमथार नालाय ओइ खाम दामग्राफोरा मोनहैबायानो जमाय थांनानै जों नै थांहोलांबाय ओइ बक्स फिसा लायदां ओइ बक्सखौ लायनो हरदो र' नोंसोर होनना हो मा जायो जायो स्पिकार लाफानांगौमोन होनबा आंहाथ' बे सेक्रेटारि प्रेसिडेन्ट ना जानायखाय मेक्स नों दुगैयाखै सं नोंलाय दोननाय ओइ मोजां बुङालै बुङालै हे आंहा बक्स लायनायावनो थालांबायनो मोनहैबायानो गासिबो दोन जोंनिया होख्लाय बिमा माइनावनि होननाय रायजोफोरखौ गासैबो फैनो थाखाय गुरै खावलायहरबाय जायफोरा फैयाखै दासिमबो बिथांमोना थाबथानै फैनानै जोंनि Hola, mato tu corona, cuidado. Yo soy una cara. Corona, yo soy una
हर दायोसो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ गुरै खावलायबाय मानोना जोंहा मागो फोरबोखौ गोथारै फालिनायाव हेफाजाब होलाङो मानोना जोंहा समनि आंखाल बे हाबाफारि Spikaरालाय माथो जाखो होनाङो Ayo. Jaya Pabari Batauni. Jaya Pabari Batauni. Jai. जोङो माने न'नि खिनिखौ फुजिखांबाय ओमफ्राय सिजौ तिजौ गायखांनानै खेवा टेवा खालामनानै खुलुमनानै रायसंनानै माने इखौ कमप्लिट खालामजोब्बाय आरो न'नि खिनिखौ माने बिराद मोजाङै बोर बिबाय दौरि लाबनानै रायसंबाय मोजाङैनो ओमफ्राय थरायनाया नै नैखैजा मा हो मा नागिरबाय थाखो ओमफ्राय नै नैखौ माने जोङो दा मन्दिराव लांनोसै रायजोनियाव नामा हो आफा बोराइ बाथौआ जोंहाना इयाव दिनैनिफ्राय थाथ'नाय नंला माने नैयावसो फैसिगोन आरो नामा फैखाबायानो ओमफ्राय दा जोङो थांनोसै रायजोनि बाथौआव मेदामाबो इनो ओंखारबाय ओमफ्राय इयाव फुजा खालामनानै थरायनाया मालाय खेला होयोनो हिन्जावफोरनो गावसोरनि लोगोफोरनो बिहामजो पार्टिनो माने मा खेला बेसेबा दाबि सामस हरखांनायबा खारगोननो ओमफ्राय ना माबा माबि माबा गेलेनो नागिरदों मेजिक सामुसखौ माने सामुसाव माने मालबर लाना खारगोन बिजिनिबो नांगोन बिजिसोनायबो नामा मेजिक शेयारबोनो बायबा बायथि रायजोनियासो थांगोन होनलाय जिखुनु जोङो दा खुलुमनानै बोर बिनानै आरामनो
गोसो गोथारै बोर बिनानै लायग्रोनोसै इनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन माबायदि खेला होयो खिन्थु थरायनाया होजोबगोन आरो हांसोनि आदानि फना होदोनो ओमफ्राय हाथना माने नङाबा हांसोनि खेलाबो होगौमोन ओमफ्राय दा होगौमोन थरायनाया होगौमोन ओमफ्राय दा खासे मानसिया हरबाय आखायाव लाबाय गथ'फोरनि खेलाखौ मेम्बारा लादो गथ'फोरनि खेलाखौ जोंहानि गेदेरफोर माबा मेम्बारा लादो ओमफ्राय ना आं आइजोफोरखौ लाबाय आरो गावबा गाव भागो रानलायदो दाना जोङो आरामसे गोसो गोथारै खुलुमनानै ओमफ्राय नोंथांमोननो खोन्थालांनोसै मा खेला रेडि जानायखौ खोन्थागोन सोरनि खेला आइजोफोरनि बिहामजो ग्रुप खेला खारनाय खेला सोलिगासिनो दे रेडि ना रेडि देरहाथारनांगोन फार्स्ट सेकेन्ड थार्ड ओइ दे ओइ बोलो जागायनोसै गेलेनोसै दे होखाव जागायनोसै जाबाय दे दे 1 2 3 4 5 जागायनोसै जागायबायना रावबो गैला नामा ओइ गेलेगोन ना गैला गेलेगोना गेलेया फै फै खेलाखौ बुजिनानै ला गेलेगिरिफोरनिसिम 1 2 3 होनगोन सिगां खार दांनानै फैफिननांगौ जागायनोसै रेडि जा सासे सानै साथाम साब्रै साबासो हिन्जावफोरनि खारनाय बेसेनो खारदो नारलायनाय गैया खैजोन खासे खानै खाथाम खाब्रै खाबा 6 7 8 9 बा रेडि ना जुला खारो बोलो गासिबो माजोमोन गासिबो बोलो बोलो नै बारा गैलिया खारबोगोन नै जोंना थार्डआव ना कनफिउस जादों जोंहा थार्डआव सोर मोनदों सोर जोंहा मनिरामनि मादैयासो थार्ड लोकेसि मादैया दानजादों बिबोबो दानजादों आरो ना लोकेसि मादैया मोनफैदोंमोन बाट माने दानजादों लास्ट आथिङाव माने मोनफैदों 구개월 네 구개월 대신하라고 봐요. 네 인자부르니 사무소 말부르나이 예 보고만 왔어
Second heart. Pasasir. Sir. Mbak. Oh. Sita bosum. Oh. Deh. Tahu deh. Parne bikumse partek. Oh ikut kugeor. Deh. Kugeor. Beşiktaş'a bayı. Ore. Deh. Ore. Ro. Oh, sampai ini. Ore orna lang. Deh. Bro. Dengar. Ini. Rose koi, jatuh koi. 1, 2, 3 bas, 3 yaw sekhar. Deh. Rose koi. Ready. Rose koi. Video. Wah, gue lagi. Bijiya kundung sunai nih, hinjauperni. Ready? Hase khane khatam khabre khabba soy saat ad dongna. Atta dongna ya mala. Tosta. Deh. Ready. Ini makan nanti. Gede. Karba. Kopar kalam jumlah ke sana, Pak. Yo, kopar. Yeah, pohon. Kalang malai. Di dong. Gila. Pakai asal. Walai menlang baik. Bikumse partik nih ebar bikumse partik nih nih. Ah, medawane sos makan kali itu nih. Medawane sos makan kali itu. Sabar, saya lah tangbin saya ke dah isle urgon saya ke. Ayah busuk dah. Wah, saya yang karbus itu mana? Itu angin tang. Mensia mentang. Kongkolo. Deh. Oh, kongbawan saya. Deh. Saya Iratur. Kamu gedung lihat? Saya gila. Sila kuntung lakat deh. Ini semua lan baca bisi langkat nama. Saya ketang nadang na saya ketang pipin. Jadi dia kundung ke senane lanane ke kharbenanggo. Koi dirungsin.
खोमायाव सोनानै लाना फैनांगौ बेबायदि ना आबो Lari, lari. Nagir. Segera. Siapa tang nengah segera. Ube. Buru ayo soy. Wah, betul nih. Bihamze party. Bihamze party. Mantia kuma baksan ya, yau kintu abdi para lana. Ready. Hantu kirainane orkangane are beyaw lagi lana hoy hundase एक बिटिनि अंदर तिनि खारना गंदे Ini. 1 2 3 Harba. On. Pokoknya. Tarda. Bukan lagi. Asik kan rat nene. Numpang. Buru. Benar apa ni? Benar sih. Benar. Suruh, nunggu. Sekian. Nunggu lagi. Gue. Serba benda sih. Darah kita setuai infeksi ni hangsum dah ni siar ni yau. Muslim kan ada tu dua ini. Hangsum infeksi yang kau ni. Ni mana hangsum. Dede. Setuai dia. फोर एबार हांसो बादायलायनाय खेला जानो नागिरदो आइजोफोरनि खुदियाफोरनि खेला जानो नागिरदो आरो दायो बेलेग गेमखौ गेलेजोब्बाय दायो हांसो हमनाय गेले हांसो हमनायखौ गेलेबाय थाया गेलेगोन ना गेलेया गेदेरफोरा गेलेगोन ना हांसो हमनायखौ गेलेया मोनबाय सक से वा मोननै मोनबाय सक हांसो हमनाय ओइनो हांसोआ गुफुरथार हांसो हमनाय बादायलायनाय गेलेगोन ओइनो गेब होनबायानो हांसोआ Hei, harsing kana lana naga. Oh, kasih. Harsing kana nade. Ma. Dede. Kim si Barsin na ulit ayo. Dede sama deh. Tangrum. Bye deh, bang. Oh. Tangrum lagi deh. Tangrum lagi deh. Humakai, rau humakai lagi. Thằng dah, sida. Mati boy. Langkan sih lah, sida thằng. Sida thằng.
Karaino. Time gila. Unkhoi sampai lei. Oh, sudah. Unkhoi. Oh, umbai. Persia. Parsilai. Ya. Tante. Hei, gue pukul naik. Hei, pukul lagi. Pukul lagi. Deh, aku dah deh. Siapa deh? Humbai dah leh. Ya. Omakai deh. Omakai lah. Ini. Tangbay dah. Sida tangbay dah. Barsin. Baru leh. Bardo. Barah mana. Deh. Barsin. Ini. Atur kalian so. Hansoni gamna lele dah bokso. Bardo. Di. Sida tangbay dah. Kelas baik. Jangan deh. Jangan deh. Gitu lagi tanya